खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि कलेजाव जिहेतु एबसुआ दैदेननाय मेगा हेल्थ चेकआप बे सानसेनि हाबाफारियाव आयुर्वेदिकनिफ्राय दैदेननाय एबसुआ दैदेननाय सानसेनि हाबाफारि लादों बे सानसेनि हाबाफारियाव गोबां जायगानिफ्राय रायजो राजा बिथांमोना नुजाथिफैदों दा बिथांमोना गोबां मा बेमाराव बिथांमोना भुगिनानै दङ बिथांमोननिफ्राय फंनैसो मिथिनानै लानिफाय जों मधुपुरिनिफ्राय फैदोंमाय मेगन आरो खर' सानाय मेगन नुवा मेगना नुवा थाइसे नुथारा आंनिया बे निस मंगल बेसानि आरो दा जोङो निस मंगल बेसा सफैनि दासो नायनोनो मोनाखै बाय सिलिपिनिसो लाना दङ नायनोनो मोनाखै मधुबि आङो मेगनबो ओमफ्राय मोननै खिथादों आरो नैबे बिन्दिसर उदै गरम नारि बांनोसै फैबाय जेथिया जोङो नायजानांगोन माबोरै मोनदों फैनानै दिनै मोजांनो मोनफैदों जोङो बेबादि फ्रि होनायखौ नाय माबानानै गारियाव फैनो मोनदों सिं सानाय आथिं गिलिर मोननाय आरो माबा मोदोम गिलिर मोननाय बेखौनो सिकित्सा खालामजानो नागिरदों आङो नायजायाखै हाबनोनो हायाखै गरमा बारा बिसिनि अननानै लाबोनायाव जों साबायखर होनानै फैदोंमोन दा दा जों हाबनोनो हायाखिसैबा हनै लासै लासै हाबनोसै दे जोंनोनो मोजां आरो बिसोरनोबो मोजां हाबनोसै दे माहानिफ्राय फैदों आबैया हरिसिंगानि मा बेमार जादों आबैया आंनिया ओइ मेगनबो आरो नै सिं सानाय आथिं सानाय मोनथाम बेयाव फैनानै माबोरै मोनदो दायो नायजानो मोनबाय ना मोनाखै दासो नै लाइन जादों आरो सानसेनि हाबाफारि मेगा हेल्थ माबा बेवहाय बाहागो लाफैदों आंहा सिं सानाय आरो आन्थि सानायनि थाखाय दा नेबाय थादों आरोखि दासिमबो माबा मोनाखै बेखायनो थारमाने मोजां नांदों फैनानैबो बेखौ आं माने बे फरायसा आफादखौ साबायखर होदों आरो बे कलेजनि बिथांमोनाबो जायगा होनायखौ आं साबायखर होदों आरोखि आं बालिपारा गामिनि नोंथाङा जे एसेबां गोजाननिफ्राय फैनानै बे उदालगुरियाव सानसेनि हाबाफारियाव आयुर्वेदिक मेगा बे देहा सावस्रि नायसंनायाव बाहागो लादों माबायदि मोननो माने दा बेनोसै आरो खस्थ' जाबाय एसे आथ्रिघाट नवान्दानि मा बेरामाव भुगिनांनानै दं आथिं सानाय हान्थुनिफ्राय आरो ओइ माबायाव गाहैहैयो गाहैनाय सायो आरो ओमफ्राय सिङाव दावखोयो बेबायदि आरो ओरैनो बे दिनैनि बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि कलेजाव मेगा हेल्थ चेकआपआव सानसेनि हाबाफारियाव गोबां रायजो राजा बिथांमोना नुजाथिफैनानै गावनि देहा सावस्रिखौ नायफैनो हादों।